ना हमफैदों ना बेबायदि हाग्रा गेजेराव ना हमनो फैदों जों ना नायनो फैदों आंबो मोनोना मोना नाफोरखौ जायगाफोर हाग्रा गेजेरावसो जिबायदि खुरुंग सिङावसो ना हमफैदों नै लबार आथाफोर माबायदि बा माथो लबार बागान सिं सिंसो ना हमनो फैदोंलै दिनै लबार बागान सिं सिं ना हमफैदों जोङो एकदमबारे नायलांदो भिडिअखौ मोजां मोनोबा एकदम हमखांफैदों जोङो जिबायदि हाग्रा सिं सिं लामाफोरनो बानजाया आयाव नै पजिसनखौ लागायहांबाय एकदम होखावनोसै ना सारनायखौ होनायखावनोसै माबायदि पजिसन बानायो बिसोरखौ नायनोसै द्रप चाइनिस गोजा साफा कार्बि आलंनि फुरा साउथआव एकदम ना हमफैदों बिसोरो नाफोरखौ नुगोन नुवाखै हनै गोथौ फिसा फिसौ नुहुरो मा जाखो मेब्र' दुरबल बिराद हाखायो सारनायाव बा फायथाराबो नाङा आयाव itu nuarena itu itu nuare itu bitu ra pale buci दिनै ओंख्रिया थारुन आरो नै नाया
ना दङ बयलार दङ आरो नै ओजों ना गिदिर दं दे सावदो बयलारा नै बयलारा सावदो आरो नै बान्दारिया बिराद डेन्जार दिनै साफा बिनो संजोबगोन ओंख्रिफोरखौ नै बान्दारिया दिनैनि खायद'आ बिराद गोथाव जागोन लागाव आरो नै ओजों मस्ला देगासिनो दं नै लागाव दिनै ओंख्रिया बिराद गरम जागोन लागायबाय आसोला नै बयलारखौ एकदम लागावबाय नै आरो बेदर संबावोसो नै ओरै संखावगासिनो दं नै थारुना घुटुनि